दुलाराय बाथौ गौथुमनि साफा साफा दौरि दा जोङो साफा साफा दौरि जानानै गामिफोराव ओनसोलनि थानसालिफोराव जोङो दौरिनि हाबा मावनायनि थाखाय आरो सोरनिबा न'खराव न'खर फोथारनाय सोरनिबा न'खराव आर'ज गाबनाय हाबा मावफुंनाय बे हाबाखौ मावफुंनायनि थाखाय जोंनि बाथौ धोरोमारि सुबुंनि न'खरखौ खांनायनि जोंनि खस्थ' लानायखौ नायनानै जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ जोंनो साफायाव 10,000 अनसुंथाइ बावदोङो चेक गथायदोङो दा बेखौ जों गोसो खुसि आजावनानै लादों आरो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि जाय CEM मानाव गेदेर प्रमद बर' सार बिथाङा जोंनो बे हाबाखौ मावफुंनानै होनायनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोबोद साबायखर थाबाय। दा जोंनो दिनै बेयाव चेक होनायाव गासै 6नो गथायदोङो दिनै गथायग्रोदोङो आरो गोबां दंबावो गोबां लिस्टेड जानाय सुबुंफोर दंबावो दौरिफोर दंबावो बिथांमोननि मुङैबो बे चेकखौ होलांबाय थागोन होननाय बाथ्रा दङ दा बेखिनियानोसै आरो